आङो गिबियावनो दतमा ब्लकनि आरो दतमा मण्डलनि UPPL आरो BJPनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर जासिदों आरो जेसेबां बाव नुजानो हानाय NDAनि जोंहा बिबानगिरिफोर दङ मावथिफोर दङ गासैखौबो आङो गोरबो गोसोनि साबायखरजों लोगोसे खुलुमनाय जासिदों जे जोंहा एबार बे लकसभा बिसायख'थि जोबनायनि उनाव जोंहा नरेन्द्र मदि बिथांखौ भारतनि थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि बानायनांगौ मानो बानायनांगौ होननानै बुङोबा दिनै उदांस्रिनि उननिफ्राय गोबां बेबायदि गाहाय मन्थ्रि फैबाय नाथाय भारतबर्षखौ जेरै बिश्व दरबाराव मुलुगाव जिबायदि मोनसे आथालाव बिथाङा दिखाबाय भारतखौ नोङो बिश्वगुरु खालामनायनि थाखाय जिफोर हाबाफारि बिथाङा लादों दा बेफोरबायदि हाबाफारिनि थाखाय नरेन्द्र मदि बिथांखौ जोंहा थामथि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रि बानायनांगौ बिनि थाखाय दिनै NDAनि बिजाथि महरै आंखौ सायख'दों दा बेयाव रायजो राजाफ्रा जोबोरैनो खामानि निश्चय मावगोन आरो नैबे बेलायाव आङो जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आङो साबायखर जासिदों खुलुमनाय हरदों प्रमद बर' जोंनि आफादगिरि आरो BTRC बिथांखौ आङो खुलुमनाय होदों जे बिथांमोनहा आंनि सायाव फोथायनाय लाखिनानै दिनै बे क'क्राझार लकसभा समस्तियाव बिजाथि सायख'दों आं मिजिं खालामो जे जोंनि रायजो राजा पाब्लिक भटार्सफ्रा निस्सय प्रधान मन्त्रि बिथांखौ भट होनो माने खेबसेबाव आरोबाव प्रधान मन्त्रि खालामनो थाखाय गाहाय मन्थ्रि खालामनो थाखाय निस्सय भट होगोन NDA हिसाबै जोङो 70% भट शेयार निस्सय मोनगोन बेखौ आंहा फोथायनाय दं साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गिबि खेबनि थाखाय RB मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ RB मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे SSC आर्मी GD अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101450597 6900584714 आरो 9365132228 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन